फुं काहाम थाइ बुफां गायनाय खाजानि ताखौ ताइ बुखुसं फुइलानो ग्रीन भेली प्लान्ट नार्सारिनि फासिंतै खुलुममाताय हामबाय जाफादो तामानि बागै हिमाले गोबां मा थाइसगनो थाइबायखा खागजाखौ खासिनि त्रिपुराव फियाबा केलेर भेराइटी ताइ बिसिसाव वाइनो वाइथाम थाइनाय थाइजौ मति हाइराव काइजाक बेलायखानो बांथायाखो बनि बागै मति हाइ भेराइटी रगनो बांलिनानि बागै जातियक मुख दंगो ग्रीन भेली प्लान्ट नार्सारिनि फासिंतै तामानि बागै हिमालय जों अनलाइन तै गोबां मा चारामा नाहरो नोंबो नाहरो ताइ खरकसाबो नाहरो आंबो नाहरजागनो नाहरमानि बिसिङाव गोबां मासिनि एक्सपिरियेन्स दङ तामंखा तामंया बोसोक जारातै जों काहामंखा नाहरो बोसोरते हामियावंखा आबो निनि थाना निनि एक्सपिरियेन्स आनि थाना आनि काइसा रोंमानि दङ काहाम रोंमानि हामिया रोंमानि बे पांना दङ काहाम बाय हामिया दालक जागै आशा खालायो आनि कक काहामखौलाय सिखना तामो साना नायां हिंके फाइदि जातियक मानि बिसिङा नोंबो जातियक दंखाना ताइ खरकसाबो जातियक दंखाना गोबां मा बरक हयतोबा आनिस्लाय काहामखौलाय ताइबो जातियक दंलायखाना हाइफाना आंबो खरकसा जातियक नायनि बिसिङा दुलजां माबा तिनि ककनो मा साजावो तिनि जों ताइ फांसा बुफां ट्रेनिंआ थांलायनाय थाइजौ बुफां अमंखा तालब्रुम ब्रुम बाथाय बुबार तंनाय जात भेराइटी थाइलेण्डनि काटिमन अबनो मार्केटो थाइ अल टाइम नि फालजागै दङ केबो केबो बनो थाइमानि बाथाकमानि बांथाया अंजागो केबो केबो बाथायमानि बेलायखानो गोबां बाथाक जागो केबो केबो बाथायो मेट्रें मुत्रां मेका कफा जागो केबो केबो गचुंखाय थाइरिमानो केबो केबो बाथाय गुबुंखाय थाइरिमानो मति हाय मो हाइरक हिंके निनि गायनाय जे थाइ बुफां लोंख्लायनाय बुलोंख्लायनाय बनि थानि गोबां मा रोंमानि दङ केबो रोङिया दङ आम हायनि बागै एसे थाइजौ काहाम हामिया थाइथैया गोबां थाइगोगो आम हायं ताइ जाथाय दङ गायसा अल टाइम थाइजौनि जाथाय नाङो बेलायखा गोबां जाथाय नाङो हाबोनि बागै जों काइसा जाथायनो तैबो कक सालायनाय उलो जातियगै नायनाय जाथायनो तैयो फाइदि हिंके ताबो जों अब ट्रेनिं रिलायनाय ट्रेनिं रिलियासिन सकां जों सिनि राजांनाय केन्चिनो फांगिसाइड फुलिनानै फाइदि हिंके जों केन्चिओ फांगिसाइड फुलिना लायनाय तामाइंका अब ताइ कुम्बु फां राजाक बनि बागै अरो फांगास दङै मानो का फाइदि जों फांगिसाइड फुलिना लायखा ताबो ओ बुफां और फर्स्ट ट्रेनिं रिजाखा और सेकेंड ट्रेनिं रिजाखा गैयांबो राजाक ताबो जों थर्ड ट्रेनिं रिनाय थर्ड ट्रेनिं रिनाय ओ बुफां थाइनायनि बागै फानं जाकसे बनि बथमा तोर जाकसे बथमा कटमासे फानं जाक सियांबा आङबो बयनि सोलाय ताइ बिसिकनि उक्लगा बाथाय थाइरिउ ताइ बिसिकनि उक्लगा बयनि सोलाय आं बाथाय थाइरिनाय बयनि थाइबाय जाक आं बाय गायनाय रागो बय गोबाङा बाथाय फुनगै बुफां फाललाय दंलाय फियाबा आं बाथाय फुनगै बुफां फालिया जेटा आं सिउनो गाबोन आं कुबुहिनि फालि मानो हिंके फाइदि ताको
जों अबनो दिनै ट्रेनिं रिलाय थानो किफिलथां बेदे ट्रेनिं खालायनाय रानाय बनि बागै जों दिनै राजांनाय ना बिटिफुलि नाखा इनके फाइदि ताखौ जों दाबो रानानै जेंलायनाय जासै सिमसा नारगै 45 एंगेल रायरी कहामा बेदे रायरी का ताई कैसे बेदे कहामा नायदी को बारना ने बागै ब पांजै तंगमानि सिया बांग बना रासैरी नाय ताबो नायदी जों बना रासैरी नाय 45 एंगेल फंजाबा बेलेकें खातों सिसी फियाबा बखा करा गंना नांनाय न बनो सेकेंड टाइम ट्रेनिंग रिमानि समय बो नुक जागौ बुफांनो हायनो हाय ताल गोबांमा किफिलै आं तबो थर्ड टाइम नि ट्रेनिंग रेडी दनो बनो हायनो हाय रासोंगे ताई देखसा नायथोखाय रानानि सेलेरो हायपर माराव बुफां नायथरें बागै बुई बिसिगनै सेकां बाथायना कां बुइनि बिसिगनै उक्लग बाथायना नाय तामनि बागै हिमालय बुफां नायथावनाय उलकलग बनि सेले बुफां नायथका बाथाय थानाय गोबां खे थायनाय बाथायो बेराम आराम अन्य जात नकबार सातुं हामनानि लामा बुफां बिसिङाव बुसना मेरिना नाङो बनि बागैनि बुफांनो जों ताबो निजराव ट्रेनिं रिउ हिनै सोलोंलायो इनका अबनो बोराय रिखा इनका नारा पाय रिखा फायदिते तला नखानाय पयला जों अर प्राय 27 থেকে 30 इंची ओबाइसा हेड बैक खारिखा नेक्स्ट सेकेंड टाइम जों अर ताइसा ट्रेनिंग हेड बैक खारि बेदेक देग नि नारखा ताबो जों अर ताइसा राखा रावै तामो खायने जों अर हायना हाय बेदेक देग नि नारखिना सिनि सेकेंड टाइम कयटा काइबिसक बेदेक तंमानि देग सा देग नै देग थाम देग ब्रै देग बा देग द ताबो देग दग ताइसक देग नै खानारक जानाय ताई वैसा देग नै खानारक जानाय इनका जराता किसा चानाय नो जराता किसा थांनाय नो नोंखा मोसो जागै तंखा थाइजु बारिनानि आव थाइजु मुक्सा मुक नि बादो जों बुफां सिगन बुफां तरियाव बुफां स्टे हाव बनो बारिका थाइरिखाय बुफांबो जाथाय वाथाय नानानि बनि बेदेक रागनानि जरागो सिनों थाइरिउ हिंकले बुफां बनि बेदेक से रागियाखौ बुफां से रागियाखौ बथामा अंगियाखौ आफुरो नों बथाय नारखा बुफां किसा नायथगिया तंनाय नंनाय पुइला बसगोसि नों बेदेक नारुक बथाय नारुगो इंकाय बथाय बुआ थाइसा ना बाथांनाय ताबो हिंकले अमाहाय हिंके नों बेदेक थगै बुबार तो बारनाय इंके बेदेक बांग रिनानि बागै अब कैसा प्रोसेस अमा कैसा लामा जों अर बेदेक कबांग माननाय अमायका बुसक बेदेक कबांग फाइ दं ताबो फाइनाय बुसक जों देग दंनि ताई देग नि खाना खाइंका जों बेदेक कबांग मान फैनि दं एर परे सिनि फोर्थ ट्रेनिंग थांका हिंकले जों याकारि रिमानो फोर्थ जराव जों याकारि रिनाय बनो बुआर बारिनाय बागै जदि बुफां नायथया बुफां ताइउ नायथङा तंखौ बुफां हासे नायथगै हासे मान ठीक दङ ताइसा ट्रेनिं रिरि मानिका जों फिफ्थ जराते ट्रेनिं प्रुनिं खालायलायनाय फोर्थ फिफ्थ नि परे जों थाङै बनो प्रुनिं जागाय सानाय प्रुनिं त ताइबो कलाइसि नासिंना नाय बिसि ब्रुम ब्रुम खालायमानो मासाव वाइसा खालायावयाबो बिसि ब्रुम ब्रुम जि खालायनाय हेंगा जों थार्ड ट्रेनिं खायरिपायका आनि थाइसनो नों मनि थाइसनो नम हायका तोरेदि दसि दपरा बथायनानानि ता जातियगलायदि जातियगला तंमानि ना हामो ताबुनि जराव जतनो ट्रेनिं ककनो
जों सिलाय दंलायो नालाय दंलायो बुफां वाफाङावबो ट्रेनिंनि कक ताबो साबुल जागि पाइखा आबन यासाक जागि पाइखा बनसों थाइसोना ट्रेनिं रिरुनि मसे मास हानाय एरपर प्रुनिं फाइनाय आनियाव थाइचु बाय थाइचु बुफां बाय हायना हाय नों मालाय फिनाय बनि फोर्थ प्रुनिं समय ओ कगना कसारै हायना हाय खुलमा याफारै अनि थर्ड ट्रेनिं अनि ओ ब्लग नि भिडियो अरन मथाइ रिखा जतन हायना हाय खुलुमखा